हेलो लोगोफोर आंनि बर' गथ' यूट्यूब चेनेलाव बयखौबो बरायबाय। थ' लोगोफोर दिनै माने शिलं बरा बाजारनि बागै एसे देखायनायदों। थ' लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। थ' लोगोफोर नोंथांमोनाथ' बहुतानो शिलंआव फैखांबाय, बेरायनानै थांखांबाय। लोगोफोर नोंथांमोना जेनेबा फायो पुलिस बाजार बिदिनो गिदिङो बा जेनेबा खाथि खाला बेफोरबायदि गिदिङो बेनि बागै आरो जेनेबा नोंसोरो दाउकि क्रांसुरि बेनिफ्राय मा होनो बेखौ दाउकि क्रांसुरि जाबाय, बेनिफ्राय सेरापुन्जी बेफोरसो जेनेबा नोंसोर नायनो थाङो। ओमफ्राय आरो सेभेन सिस्टार वाटारफल्स बेफोरखौसो नायनो थाङो। थ' लोगोफोर नोंथांमोना मा होनो बरा बाजार होननाय जायगायाव गोजोननो फैफेराखै एसे खोन्थाबानो जाबाय। थ' बरा बाजाराव माने मा मोनो बेनि बागै माने भिडिअखौ बानाय जोबाखै जों दा मालाबाफोर एसे मोजां टाइम मोनोबा बानायगोन। लोगोफोर नोंसोरनि अननाय मोनोब्ला जेनेबा भिडिअखौ माने एसे गोलावै बानायनो हागोन आरो ना। थ' मोजाङै क्लियारै माने बानायना देखायगोन। दा लोगोफोर दा एसे ओरैनो माने सर्ट टाइपआव जेनेबा बानायनाय जादों आरो ना, मोजाङै क्लियार लाजायाखै ना। लोगोफोर भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनोबा कमेन्टफोर खालामलाबायबानो जाबाय आरो अनोबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय। थ' लोगोफोर एसे सापर्ट हो, आंबो जेनेबा फैबाय थानाय दिनफोराव मोजाङै भिडिअ बानायनानै लाना फैनो हानाय बायसा। थ' लोगोफोर नोंसोरनि अननाय मोनाबा बहा हानो जेनेबा नोंसोरनि अननाय नांगोन, बा भिडिअखौबो नायनांगोनबो, साबस्क्राइब खालामनांगोन बा शेयारबो खालामनांगोन। बेफोरबायदि जुदि खालामलायोबासो होमबानासो भिडिअफोर बानायनो हागोन बा मोजां जायगाफोराव थांनानै एसे देखायनो हागोन आरो ना। थ' लोगोफोर बेनो आरो ना, दा सापर्ट होनांगोन नोंसोर, सापर्ट होबासो हागोनलाय। दा जेनेबा आंबो होगोन नोंसोर सापर्ट, एसे कमेन्टफोर खालामलायबायबानो जाबाय। भिडिअफोर थायोबा शेयार खालाम, लोगोफोर हायोबा आरो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय खनसे। मा बुङो बानायगोन दा सोरबा एसे नायनायबानो जाबाय हायोबा। लोगोफोर बेखिनियाव दोनथ'नोसै, एसे नायलांबानो जाबाय आरो ना माबायसा जायगाफोर माने जायगाफोरखौ माने मोजाङै क्लियार लाजोबो आरो ना। बेनो जाबाय माने बरा बाजार मेन टार्निंआवबो थांदों पान्जाबि लाइन बेफोरसो नैखौ जोङो लेफ्ट साइडजों हाबलांनांगोन। बायदिसिना माने गोबां सब मोनो आरो थाइजौ, खान्थाल, आलु, भिन्दि, पियाज, बानलु सब माबायसा जानांगौ मोजां बानाय जायासै आरो एसे फैबाय थानाय दिनफोराव जुदि हायोबा मोजां भिडिअ बानायनानै होगोन नोंसोरनि जुदि अननाय मोनोबा। एसे अनलायबानो जाबाय सोरबा जाय हनुमान नायनानै खोन्थाहरबानो जाबाय सोर थांखो बेहाय। बेनो आरो